हाय हेलो खुलुमबाय नमस्ते नमस्कार सत श्री अकाल आदाब दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव नुजाफैनायनि थांखिया बेनो जे दिनै आं जोबोद खुसि आरो खुसि बिराद खुसि आरोना मानो होनोब्ला नोंथांमोननि अननायावनो आं दिनै आंनि चेनेला 12,000 निफ्रायबो बांसिन साबस्क्राइबार फैबाय आरो स्पेशल खोथाया बेनो जाबाय जे आंना दिनैहाय मनिटाइज जाबाय 28 दिननि गेजेरावनो नोंथांमोनहा जे आंजों इसिबां माने सापर्ट दं बा अननाय दंमोन आं बेखौ माब्लाबाबो सानाखैमोन आरो इसिबां खम समनि गेजेरावनो आंनि चेनेला बेबायदि जागोन बा नोंथांमोननि अननायावहाय बेबायदि दावखोलांगोन आं बेखौ सानाखैमोन आरो दा आंहा बेवहाय जे माने साननो गोनां फैबाय जे आंहाबो बिराद आंनि आंगो लोगोफोर दं जेरै नोंथांमोननि अननाय आरो बे अननायनि गेजेरजोंनो दिनै मा होनोब्ला बिनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे साबायखर आरो खुलुमनाय जासिहरनाय फिन थाबावबाय दा आंनि एमाव जाग्लां चेनेल आंनि माने चेनेलनि नामखौ बयबो सोंहरदों जे एमाव जाग्लां माने एमाव जाग्लांनि मिनिङा जाहैबाय बेनो जे एमावखौ नोंसोरथ' मिथिखायोना जेरै बै जेरै जुमाय जौखौ बानायनायाव फेग्रा निसा खालामोबा बै माबाखौ मुलिखौ उनग्लिनानै फुननानैसो जुमाय जायो नालाय जौ ओंखारो नालाय बै फेहोग्रा मुलिखौनो होनो एमाव दा बेखायनो आरो जाग्लां माने जाग्लांनि ओंथिया बेनो जे माने बै बुस्थु एमावजों फैनाय बे निसा बुस्थुखौ जायोबा लोङोबा माने मानसिया गाव गावनि हुसाव थाया बेनि जाहोनाव माने एसे आलां जालां माने गावखौनो गाव थाल थायो एसे जाग्लां टाइप माने जानला मानला जानायखौनो आं जाग्लां होननानै बुंदों आरो दा बिनि गेजेरजोंनो आं एमाव जाग्लां नाम दोनदों आंनि चेनेलखौ मानो होनोब्ला आंनि बे चेनेलावहाय नोंथांमोनहा एमाव जाग्लां चेनेलावहाय नोंथांमोनहा बायदिसिना रोखोमनि एसे कमेडि एन्टारटेनमेन्टबो नुनो हागोन माखासे कमेडि भिडिअ आरो बायदि रोखोमनि जायगा बेरायहैनाय एसे आरो लोगोसे कमेडि टाइप थायामोनबा एसे फेनाय बायदि नाङाबा माने नायनायावहाय माबा मस्लाया फैया नालाय बिनि थाखायनो आङो आंनि चेनेलखौबो एमाव जाग्लां जेरै एमाव जाग्लां नाम जेरै आंबोथ' बेबायदिनोखा जाग्लां टाइप बेबायदिनो आङो नोंथांमोननि सिगाङाव जेब्लायबो रंजा खुसिखौ लाबाय थाबोगोन आरो बे रंजानाय खुसिखौ माब्लाबाबो दुखुनि समावब्लाबो दाबावगा दुखुखौ रावबो बोजबना लानो हानाया गोब्राब नाथाय खुसियाव थायोब्ला बयहाबो गोजोननाय थायो बेनो आंनि गोजोननाय आरो आंनि चेनेलनि गेजेरजों आं नोंथांमोनखौ सुखु गोजोन खालामहरनो हायोबा बेनो आंनि बयनिख्रुइबो देरसिन धोरोम मानो होनब्ला आंल' सुखुआव थानानै आंल' खुसि जानानै थायोब्ला गुबुननि दुखुखौबो आंनि भिडिअनि गेजेरजों सुखुआव लाबोनो हायोबा बेनो आंनि मोनसे गोजोननाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय नोंथांमोननिसिम आरो बिनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव आं माखासे गोदान एन्टारटेनमेन्ट खालामगोन गोदान माने जेरै ड्रेस डिजाइन खालामनाय नोंथांमोनाथ' नुखाबाय जानांगौ आंनि भिडिअ ड्रेस डिजाइन खालामनाय मेकआप खालामनाय माखासे भिडिअनि मेकिं भिडिअ खालामनाय आरो माखासे डान्स फोरोंनाय डान्स स्टेप बेफोरखौ नोंथांमोना नुबोदों दा बेखौनो आं नोंथांमोननि सिगाङाव एन्टारटेनमेन्ट खालामलांबाय थागोन एन्टारटेनमेन्टनि गेजेरजोंनो दिन्थिलांबाय थागोन आरो सफैगौ दिनैनिफ्राय आं थिरांथा लाबाय जे मोनसे कमेडि सर्ट भिडिअ लाबाय थागोन आरो हायोब्ला आं नोंथांमोनखौ जायहा गोसो दङ नोंथांमोनखौ आं बरायगोन बयखौबो बेनो आरो माखासे कमेन्ट फैदों जे मोनसे दख'नाखौ बोरै बानायो दख'नानि बा लेस होनाय बे दख'ना सफैदों नालाय जों माने वेस्टार्न दख'ना आरो ट्रेडिसनेल दख'नायानो दख'ना नाथाय माखासे दा गोदान मुगाजों गोरोबनाय माखासे दख'ना ओंखारदों नालाय बे दख'नाखौ बानायो जाहाथे जोंबो गुबुन हारिजों एसे गोरोबफाहैनो हायो एसे गोदान डिजाइननि स्टाइलखौ जोङो माने एसे हेभि दामि बिदि खालामनानै गानहैनो हायो
दा बेफोरखौ माने सुनायनि माबा मोनसे फर्मुला दं जे माने उल्थां फाल्थां आगरखौ देखायनो हानाय बेफोरबायदि माखासे दख'ना बानायनाय दं दा बेखौ आं बोरै खालामनांगौ बेखौबो आं नोंथांमोननि सिगाङाव हानायखिनिखौ देखायलांगोन दा नोंथांमोना जिंगा दासि जेरैहाय नोंथांमोना दिनै आंनि भिडिअनि गेजेरजों कमेन्टआवहाय नोंथांमोनहा आंनो फोरमायहरदों उमुक बानाय आं खालामनानै दिन्थिलांनो नाजागोन आरो दिन्थिनानै देखायथारगोन दा बेनो जे नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायनानै कमेन्टआव जा कमेन्ट हरदों बेफ्रावहाय खिथाहरोबा मोजां आरो आं बेफोरखौ नोंथांमोननि जाखिनि हास्थायनाय बा नायनो लुबैनाय बेखौ आङो नोंथांमोननि सिगाङाव देखायगोन खालामनानै बाट हानायखिनिखौ आरो हायैखिनिखौलाय आरो बबावहाय दा बेनो जे आरो माखासे गाज्रि कमेन्ट फैदों आं बेफोरखौ जेबो साना आं बेफोरखौ गावनि कमेन्ट्स लिस्टआव थांनानै डिलिट खालामनो बा माबा खालामनो आंहा पार नाङाखै मानो होनोब्ला जाय मानसिया आंखौ गाज्रि कमेन्ट हरदों बेफोरनि सायाव आंहा जेबो दुखु मोननाय गैया मानो होनबा साबसिन खुसिसो मोननाय दं जाय मानसिया आंखौसो नायनानै कमेन्ट हरदों मानो होनबा आंखौ सैयाबाबो बेयो आंनि भिडिअखौ नायनानै कमेन्ट हरदों आंहा बेवहायनो बिराद गोजोननाय दङ दा आं माने आंनि गोसोखौ खोख्लैनानै लाया आरो सासे बा सानै मानसिनि थाखाय बिनि थाखाय नोंथांमोना सापर्ट दङ नोंथांमोननि थाखाय आं गाज्रिनिफ्राय बांसिनाव दङ गाज्रिनिफ्राय माने मोजाङावहाय बांसिन दङ दा बिनि थाखाय आङो हाजासे साबायखर बावहरो आंनि जाय मदद खालामगिरि बा सापर्टार बिथांमोननिसिम दा बेखौनो बुंनो सानो आरो माखासे मेसेज हरनो सानो जे बेबायदि नोंथांमोननि अननायावनो आं दिनैसिम बा मोनसे थाखोनिफ्राय मोनसे थाखोसिम बेबायदि गोजौआव फैबाय जेब्ला आं माखासे गाज्रि कमेन्ट बा माबा बेफोरखौहाय आं खोनासंनो लायाखै आरो दा नोंथांमोननि अननायखौ आङो साबसिन लुबैयो नोंथांमोननि अननायखौ आं बांसिन नायो बेनो जे मेसेज हरनो गोनाङा बेनो जे माखासे गाज्रि कमेन्ट फैबा बेखौ खोनासंनाङा नों जेब्लाखि मोजां माने मोनसे लामाजों आवगायलांनो सानदोंब्ला बेजों मोजां आरो गाज्रियालाय फैखागोनखा बेजों लोगोसे गाज्रिखौ दोन मोजांखौ खोनासंनानै ला बा फंनै खोथा फैयोबा फंसेखौ खोनासंनानै ला बा फंसेखौ ओरै हगारहर बेनोसै आरो नोंथांमोनखौबो बेखौनो बुंहरनाय जायो दे माने जाय मानसिजों जेनेबा नांलायनाय फैयो बा गाज्रि कमेन्ट बा माबाफोरखौ आङो बुंहरगोन बा रेसपन्स खालामगोन बे आंनि माबा मेसेजखौ रेसपन्स खालामदों एरिदों होननानै बे दुगाखांगोन बा आंजों नांनोसो खोथा जागोन माने नांलायलायनायसो जागोन माने आं नांलायलायनायखौ सुखुवा बारा मोजां मोना नांलायलायनायखौ बिनि गेजेरजों गावबागाव पजिसनाव थाबानोथ' बेनोथ' मोजां खोथा ना आरो आं बेफोरखौ उत्तरबो होनो थाङा जाय मोजां कमेन्ट आं बे मोजां कमेन्टखौ मोजाङै हरगोन गाज्रि कमेन्टखौ नाय आं डन्ट केयार माने आं केयार खालामा बेफोरखौ दा बेनोसै रायजोफोर दा आरो मोनसे आङो साबायखर बावहरनो सानो मोनसे चेनेलनिसिम आंखौ जे एबि निउज चेनेलनिफ्राय आंखौ इनभाइट खालामनानै माने इन्टारभिउ लादों आर्टिस्ट हिसाबै बिनि थाखाय आं जोबोद साबायखर बावबाय आरो जेब्ला आङो एबि निउजआव थांदों अब्ला आङो आंनि चेनेलनि एमाउजाग्लांखौहाय फोरमायनानै लादोंमोन दा बिनिफ्रायनो आंनि चेनेला ओरैबायदि साबसक्राइबार फैदों माने बाखनायथाव आरो माने सिगाङावथ' मोनथियामोन आंनि चेनेला मा नाम आरो दाउट थायोना गोदान फेक एकाउन्टबो फैयो बेखौ गिनानै मानसिफ्रा साबसक्राइबार नाया बा माबा सापर्ट खालामा बेबायदि आरो दा बिनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय एबि निउज चेनेलनिसिम जोबोद साबायखर बावहरनाय थाबाय आरो नोंथांमोननिसिम जोबोर आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनायखौ बावहरनाय थाबाय दा बिनि गेजेरजों आरो माथो बुंबावनो हाजासे साबायखरल' बावनोसै आरो माथो खालामनो हाबावनो आरो हानाय जायोब्लाबो दानि माबायावथ' आं हानाय नङा फैनाय समाव इयुनावफोर जुदि आं माबाफोर जाहैनो जेनेबा एसे गोजौ लेभेलाव थांनो हायोबा आं नोंथांमोननिसिम एकदम सर्ट बांसालायजों आं नोंथांमोननिसिम माबा मोनसे खालामना होगोन दा माथो बुंबावनो एसेयावनो दोनथ'नायनि सिगां आंनि एमाउट जागोन चेनेलखौ साबसक्राइब खालामनो दाबाव आरो बै साइडआव थानाय खनायाव थानाय बेलखौबो दामखावलाबायनानै बुखावलाबायनानै होलांनोबो दाबाव दा एसेनोसै गोजोन्थों नोंथांमोननिसिम अराय लाभलिया सेराव थाबाय थागोन बाय